तलकफोर दायो आं थांनो नागिरदों मोनसे सारदुआव माने बहुत हामाथावना मोनसे जाथाय जालांबाय आं माने बुंनाय जायाखैमोन आरोना माने जोंनिनो मेडाम पुष्पा मेम बिथाङा माने देग्लायसो हाबा जादोंमोन 2025नि मार्चफोराव हाबा जादोंमोन आरोना ओमफ्राय नै बोसोरावनो माने बिथाङा थैबाय आरोना माने 1 इयारनि गेजेरावनो हाबा जाबाय आरो 1 इयारनि गेजेरावनो बिथाङा माने थैबाय तो बहुत दुखुनांथावना जाबाय जोंनि मेममोन बिथाङा तो मा बुं दा बहुत दुखुनांथावना तो लोगोफोर दिनै बिथांनि सारादु आरोना तो दायो सारादुखौ जानो थांगासिनो दायो आबौ फैगासिनो आबौ आं आइ थांगोन ओमफ्राय थांगोन प्रायानो थांगोन खाथिनिफोराबो ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना माने एक्चुवेलि माबा जादोंमोन उदैयाव गथ' दङमोन ओमफ्राय गथ'आ एसे प्रब्लेम दङमोन नामा आं मोजां मिथिया आरोना आरो बिमायाबो एसे हार्टनि प्रब्लेम दङमोननो तो बिनिखाय बिमाखौ बासायनो थाखाय गथ'खौ गारनांगौ जाबाय बिनिफ्राय गथ'खौ गारनायावनो बिमायाबो माने मा बुङो दा थांफाबाय आरोना तो बेबायदि घटना जालांदों आरोना माने संसारखौनो मोजां लाङासै होनना बुंनांसिगोन आरोना माने 1 इयारनि गेजेरावनो माने हाबाबो जाबाय आरो थैबायबो तो लोगोफोर दायो बिथांनिनो माने दायो दिनै सारादु तो बेखौनो दायो आं जानो थांगासिनो तो देखायलांगासिनो आङो ना मा जायो मा जाया जिहेतु जोंनि मेममोन दिनै बिब' फैदो बिब' औ लेट्स गो माने दा थांनो नागिरदों बेनो लोगोमोन ना पुष्पा आब' नांसिगोन बिनिनो आब' होनोना बाजै होनो बिथिं लाबालाय बाजै बिथिंबा आब' बेनिफ्राय बिनिनो सारादु आरोना बिराद दुखुनांथावना होमबा हिन्जाव माहारिया इमान खस्थ' माने सासे गथ' जोनोम होनायनि थाखायनो बे गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय आरोना एक बोसोरावनो हाबा जाबाय एक बोसोरनि गेजेरावनो जों सिगाङाव इमान मिनि खुसि बिनि हाबा जानो थांबाय जोङो दा आरो नै दा बिनि आरो सारादु आरो थांनो गोनां माने अबस्थासिम माने बोरैबा नांदो आरो हामा नाङो ज' ज'नो जोङो मान लोगो मोनदोंमोन थ' बेयावनो थांनायदो जों दा बेनोथ' थौ देखायलांगासिनो आं दे थ' दायो थांबाय आइमोना ओमफ्राय लेट्स गो दा एसे दाबो लोगो मोनसै बेयावनो तो नै दायो सफैबाय नैबेनो न'आ बिब' आनै आमाइ बा भागि जाखांबाय देहा बेनोसै तो बिथाङानो जाबाय पुष्पा मेमनि हौवा आदा लबु तो नै दायो जों दायो सफैबाय Mana? Mani badahayau, mani badahayau, mani badahayau, mani badahayau, nang serjinai be muluk sangsarau. Para sudah aja sih, lah nanggung moजां itu लानायानो जायासै बेनिखाय माने भिडिअआ एसे सर्ट जाबाय आरोना थ' माथो बुंबावनो होमबा बहुत दुखु दङ मेमनि बिदि थाबैनो गोमालांनायाव माने बहुत साटका होदो आरोना मानसिनि जिबन ना मा जाया बेफोरजों फोरमान आरोना थ' बिनिखायनो प्रेजेन्टखौ इन्जय खालाम आं बेखौ सिगांनिफ्राय बुंबाय थायो प्रेजेन्ट इज द गिफ्ट अफ गड इसोरनिफ्राय गिफ्ट होदों प्रेजेन्टखौ थ' प्रेजेन्टआवनो जि दोङो जि गैया गुबुनजों कम्पेयार खालामनो लाब गैया थ' बेनिखाय प्रेजेन्टखौनो इन्जय खालाम गाबोन मा जागोन बिनि जेबो गेरान्टियानो गैया लाइफआनो गेरान्टि गैया आजिखालि लाइफ बिदि जाना फैदो आरोना
दानिया माने थैनायनि हारखौ बारा खोनायसैलै सिगांफोराव बारा खोनायामोन दानिया दैलिखौनो खोनाफ्रामो बुंनो राव गैया थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनै भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आरोना बेखिनियानोसैमोन